अमृत ब्रिजके आन्दोलन 2024 गेदेर बिफां गायनाय आसनि बेखेवदों। चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट डिभिजननि मावखुलियाव आसामनि सोरखार आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव 5,78,000 बिफां गायनायनि मावथांखिखौ दिनै बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि हिसाबै चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि श्री पि विजया भास्कर रेड्डी, बिटिआरनि लेङाइ बुंथिगिरि अभिराम महायानक आरो चिरां काजलगाव DFO कुनजन बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लानानै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवना होयो। जोङो माने आसाम सरकारनि निर्देश बादियै दिनै अमृत बिक्ष आन्दोलन 2024 को दिनै DC साहबखौ चिरां डिस्ट्रिक्टनि DC साहबखौ लिंहरनानै आरो बिटिआरनि डिपुटि स्पिकार अभिराम महानायक बिथांखौ आलासि हिसाबै लिंहरनानै जोङो लन्च खालामनाय जाबाय। दा अमृत बिक्ष आन्दोलना दिनैनिफ्राय लानानै फैगौ 15 आगस्तसिम गायनायनि हाबाफारिया सोलिबाय थागोन। दा बे अमृत बिक्षनि मावथांखियाव बयखौबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय जोङो खावलायहरनाय जाबाय। दा जोंनि बे बोथोरा जाहैबाय क्लाइमेट चेन्ज, माने दायो हिट वेवफ्रा गोलावसिन जाबाय, गोबां बिदुं दुंबाय थानो हायि बादि जाबाय। बेफोर जाहैबाय बिफां लाइफां खम जालांनायनि थाखायनो बे क्लाइमेट चेन्जनि थासारिया दिनै गिलु बालु जानो हमदों। दा बिनिखायनो जोङो गासै रायजो राजाफोरखौ बिनि सायाव सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों आरो भबिष्यताव जोङो जोंनि आबहावाखौ गोग्गो आरो गुसु सुदेम लाखिनो थाखाय जोङो दिनैनिफ्रायनो दानो जोङो जुदि बिफां गायनायनि मावथांखिखौ मावफुंनानै जोङो बे बुहुमखौ सोमखोर खालामफिनाब्ला जोंनि इयुना माने गिलु बालु जाहैनो हागौ। सोरबायदि सुबुंफोरनो बा माबायदि कमिटि आफादफोरनो गायनो थाखाय बिबानखौ होनाय जादों? जोंहा चिरां जिल्लायाव गासै 7टा स्टकिं पइन्ट दङ। बे स्टकिं पइन्टआव जोङो फुलिफोरखौ EBA नार्सारिनिफ्राय लाबोनानै जमा खालामफैदोंमोन। दा बे 7टा डिस्ट्रिबिउसन पइन्टनिफ्राय जोङो गासै चिरां जिल्लायाव 107टा डिस्ट्रिबिउसन पइन्ट्सफोर दं। बे डिस्ट्रिबिउसन पइन्ट्सफोराव जोङो स्टक पइन्टनिफ्राय गासैबो फुलिफोरखौ रानखांजोब्बाय। दानिया बे 107टा डिस्ट्रिबिउसन पइन्ट्सफोरनिफ्राय कोअर्डिनेटरफ्रा बेनिफिसियारिफोरनो राननानै हरगोन। जोंनि चिरां जिल्लायाव देग्लायहाय गासै 5,78,000 फुलि गायनायनि टारगेट दङ। दा बे टारगेट मथे जोङो बेखौ 15 आगस्तसिम फोजोबनायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों। बेनिफिसियारिफोरखौ गायनो थाखाय मा खालामो? दा जोंनि बे 107टा डिस्ट्रिबिउसन पइन्ट्सफोराव कोअर्डिनेटरफोर थायो। बे कोअर्डिनेटरफोरा बेनिफिसियारिफ्रा जेब्ला फुलिखौ लांफैयो अब्ला बिथांमोनहा माने साजेसन होगोन, एक्सपार्ट भिउ होगोन, माब्रै फुलिखौ गायनांगौ, माब्रै गायखांनायनि उनाव जोथोन लानांगौ आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो सम सम 15 आगस्तसिम बे डिस्ट्रिबिउसन पइन्ट्सफोराव थांनानै माखासे ट्रेनिंखौ होनाय जागोन।